बे समाव मोनसे बिग ब्रेकिं अपडेट आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सासे आईपीएस अफिसार आनंद मिश्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। ये लालू यादव ने आनंद मिश्रा को सेटिंग कर दिया है मिथिलेश जी का वोट काटने के लिए। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आनंद मिश्राया लालू यादवनि थाखाय बीजेपीनि भट खमायनो बिसायख'थि गेलेदों आरो आनंद मिश्राया जेब्ला आसामाव दंमोन अब्ला वीआरएस बिदोंमोन आरो आनंद मिश्राया गिबि मन्थ्रिखौ बुंदोंमोन आं बीजेपीखौ सिबिनो लुबैयो। नाथाय आनंद मिश्रानि बेफोर बाथ्रा बुंनाया थगायनायसोमोन होनना गिबि मन्थ्रिया फोरमायदों आरो आनंद मिश्राया गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनो थाखाय न'आवबो थांदोंमोन होनना गिबि मन्थ्रिया फोरमायो। बेनि अनगायैबो आनंद मिश्राया बुंबावदोंमोन दि बिथांनो बीजेपीनिफ्राय टिकेटनि गोनांथि जानाय नङा आरो बीजेपीआव हाबनानै बीजेपीखौ सिबिनायनि बाथ्राबो बिथाङा बुंदोंमोन। नाथाय आनंद मिश्राया गुलि गावै गावै रायजो राजाफोरनिफ्राय भट बिगासिनो नाथाय रायजो राजाफ्रा मोदीनोसो भट होगोन। आनंद मिश्राया कंग्रेस आरो लालू यादवनि मददजोंसो बिसायख'थि गेलेदों। सासे मोजां सुबुंमोनब्ला आनंद मिश्रानाव नेनो हानायनि गोहो थागौमोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। नाथाय आनंद मिश्राया बिसायख'थि गेलेनो थाखाय बबेनिफ्राय रां मोनदों? आनंद मिश्राया लालू प्रसाद यादवजों सानसेयाव बेसेबां फन रायज्लायो बेखौ आनंद मिश्रानि फनखौ नायोब्लासो गासैबो ओंखारगोन होननानै बिसायख'थिनि मोनसे रेलियाव गिबि मन्थ्रिया बुङो। ये आनंद मिश्रा का मीटिंग में जय श्री राम सुनाई देते हैं क्या? देते हैं क्या? भाई और बहनों, ये लालू यादव ने आनंद मिश्रा को सेटिंग कर दिया है मिथिलेश जी का वोट काटने के लिए। दिया है कि नहीं दिया है? वो असम में था, मुझको बोला साहब मुझको वीआरएस दीजिए, मैं बीजेपी को सेवा करने जा रहा हूं। अरे मेरा तो मालूम नहीं था, वो झूठ बोल रहा था। झूठ बोलने से तो मैं आने ही नहीं देता था उनको। हमारा घर में गया, हमारा कार्यालय में गया कि साहब मुझको और नौकरी नहीं करना है, बीजेपी करना है। मैं बोला तुम इतना अच्छा आदमी हो, सचमुच जाके बीजेपी करेगा? मैं बोला नहीं बीजेपी करूंगा। बोला टिकट नहीं चाहिए, हम तो बीजेपी का सेवा करूंगा। फिर यहाँ आके देखिए बुलेट चला रहा है और बोल रहा है कि मुझको वोट देना। अरे लोग मोदी जी को वोट देना, किसी को दूसरा को वोट नहीं देना है, आप ये पक्का मान लीजिए। और जो बोलते हैं जो भी इस चुनाव में इंडिपेंडेंट लड़ता है, ये मालूम कर लीजिए, पक्का मान लीजिए, ये कांग्रेस और लालू यादव का सुपारी लेके लड़ रहा है, बाकी कुछ नहीं कर रहा है। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जाली काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।